हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बे भिडिअ नायगिरि गासैबो लोगोफोरखौ गासैबो आं खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोफोर नैबे हाया ओरैनो गावाखै आरोना लोगोफोर नै जोबोद दुखुनांथाव नायलाय नोंसोरो बिदि बोरै गावथाव मैयाबो माने गावना थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैखौ गासोफिनदोंमोन आं गासोफिननानै हरावनो माने आरो दावखोबोफिनना थाबाय ना लोगोफोर नैबेहाय माने सासे आं इउटुब चेनेलाव नुदोंमोन आरोना लोगोफोर माने ओरैबायदि माबा मोनसे खालामनांगौ न'खरनि थाखाय होननानै माने आं बेबायदि खालामदोंमोन आरोना माने बेहाय दङ माने आर्टिस्टआ 38था सबाय गोसोम दङ बेनिफ्राय माइरं 40था दं बेयाव लोगोफोर माने बेखौ बे बुस्थुखौ फबोबा फबनानै बिनि सायाव नारें लुनानै होयोब्ला माने नोंनि बे बेफार बायदिसिना माने फारसेनिफ्राय न'खरनि रां रुफा आरजिनाय माने रावबो जेबो खालामनो हाया माने बेबायदि सुथ्रु बुथ्रुफ्रा जेबो खालामनो हाया होननायखाय बिदि खालामदोंमोन आरोना लोगोफोर नाथाय बियो हरावनो बिदि जाना थाबाय थादों लोगोफोर नायलाय आसरित दुखुनांथाव बेखौ नायनोसै आरोना लोगोफोर नोंसोर नंखाय सानगोन बेखौ नायनोसै मा जानानै थामारदों लोगोफोर इयाव रज'नासो थादों माने बा बेबायदि नारखोबोलायदों गिलु बालुनो माने सबाया रज'बाय आरोना लोगोफोर आसरित मोनदों आं माने गिदों आरोना लोगोफोर आसरित दुखुनांथाव माने गोथौ फबनांगौमोन आं लोगोफोर बेखौ आं आरो गोदान फबफिननांसिगोन लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै बेबायदि आरो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअ चेनेलखौ गोजोन्थों खुलुमबाय।